हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान क्लास लानो नागिरदों बेयो सिगांनिफ्रायनो सोलिबोगासिनो दङ जिहेतु क्लास 7नि बे बाराव लाबोदों ससियेल साइन्सनि बेयो जाहैबाय चेप्टार नोंथांमोना नुगोन 21 चेप्टार 21 हाबानि समान मान आरो समान बेसेन बेनि सायाव लाबोदों आरो बेनि नट्सबो मोनगोन पिडि फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव दा मोनगोन दा बेनिफ्रायनो जायफ्रा नायनो गोसो एबा जायफ्रा क्लास मोनाखै नायना लानो हानाय जागोन थख'यै बेखौ सुंथाबैबाबो फोरमायनो लानाय जादों दा फैदो नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों फोसावजानाय बे क्लासखौ नोंथांमोना नायलांदो आरो नायलांनो थाखाय फरायसाफ्रा बिजाबखौ बोलानानै लाफानांगोन होमबासो थाब थाब बुजिनो हागोन आरो बबेयाव मा पइन्ट्स खिथानाय दङ बेखौ नायनो हागोन दा गोबाव खालामाजासे फैदो बाहाय दङ हाबानि समान मान आरो समान बेसेन माने खामानि मावनायनि माना समान आरो बेजों लोगोसे खामानि मावनायनि बेसेना समान बेसेन जानो नांगोन दा बेखौ बाहाय मोननैयाव फोरमायनाय दङ दा बिनिनो फार्स्टआवनो सल'जों खिन्थानाय दङ बाहाय गासैखौबो फरायलांला नाथाय सल'आव मा होनदों बेखौ खेबसेयैनो नोंथांमोननि गेजेरावहाय फोसावनानै होनो नागिरदों बे जाहैबाय सल'आव मा होनदों फै जों मिथिना लानि दानिया बाहाय दङ नुनो मोननाय जादों आसारि सुमित्रा नार्जारिनि मोनसे न'खरनि काहानि आरो बिनि फिसाया जाहैबाय अरुण नार्जारि दा सुमित्रा नार्जारिया सासे फिसाजो दङ नामखौ बाहाय खिन्थानाय गैया बिनिफ्राय दङ मा होनदों सुमित्रा नार्जारि आरो फिसाया अरुण नार्जारिया सासे साख्रिआवला होनदों बेयो फुङावनो न'निफ्राय जायै लोङै ओंखारलाङो आरो बाहेरायाव खामानि मावहैयो बेनिफ्राय सुमित्रा नार्जारिया न'आव थालाङो दानिया सुमित्रा नार्जारिया न'आव थालांनायाव फुंनिफ्राय सिखारनानै गासैबो संनाय खावनाय सिथ्ला सिबनायनिफ्राय लानानै खामानि मावनाया गासैनावबो बेनो थोरसि सुनाय जि सुनाय ओंखाम संनाय न' फोसाबनाय आरो लोगोसे बिमा बुरै दङनो बे बिमा बुरैनो जाहोनाय लोंहोनाय मुलि दौनाय गासैबो खामानिया बिनिनो आरो फिसाया न'निफ्राय ओंखारलांनाय समाव जाहोहरनाय फिसाजोआ स्कुलाव थांनाय समाव जाहोहरनाय लोंहोहरनाय आरो फैनायाव आदर लानाय आरो जोबजासिम उन्दुजासिम न'आव जेसेबांनाखि खामानि दङ बियो गासैबो सुमित्रा नार्जारिनि होनना फार्स्टिं अरुण नार्जारिया मोनसेल' खामानि मावो बियो बाहेरायाव थांनानै मा खालामहैयो साख्रि मावहैयो आरो बेनिफ्राय बियो दान बान्था मोनबोयो दा बेनिफ्राय बेहा दानिया मा होनदों साख्रियावला बिनि खामानिया मोनसेल' होनदों दानिया मा जादों होनदों बेहाय सुमित्रा नार्जारिनि फिसाजोनि बेवहाय नाम होनाय दङ गाहायाव अनजालि बे अनजालिनो लोगोआ फन हरदों आरो फन हरनायनि गेजेरजों फिसाजोआ बुंहरदोंनो बिमाया मा मावो होननानै सोंहरनायाव जे बिमाखौ जेबो मावा होननानै बुंहरदों होनदों आरो बे बाराव बे खनसेल' बुङाखै बियो गोबां समनिफ्रायनो बेबायदि बुङो होनदों आरो गोबां मानसियानो सुमित्रा नार्जारिखौ जेबो मावा न'आव थायो ओरैनो होननानै बुंबाय थादों होनदों दा बिनि थाखायनो बेयो जाहैबाय सुमित्रा नार्जारिया दुखु मोनदों होनदों आरो दुखु मोननानै बे बाराव बियो सानदों होनदों माने मा गाव जेबो खामानि मावमारा नामा होननानै मानो होनबा समाजानो बेबायदि सानदों जे सुमित्रा नार्जारिया जेबो मावा न'आवनो थायो आरो बेबायदिनो जोंनि न'खराव थानाय हिन्जावफोरखौ बेबायदि जोंनाव सानो समाजानो बेखायनो बेखौ खिन्थादों नाथाय बिनि फिसाया मोनसे खामानि मावो बाहेरायाव साख्रिआवला एबा साख्रि मावहैयो नाथाय बिनि थाखायनो बेखौ खामानि मावो होनो फिसायासो साख्रिआवला खामानि मावो बिसिया जेबो खालामा ओरैनो न'आव थायो बे बाथ्राखौ होनदों नाथाय गुबै बाथ्राया बेखौ खिन्थादों बे सल'नि गेजेरजों बेखौनो सुमित्रा नार्जारिया जेबो मावा नङा सुमित्रा नार्जारिया गोबां खामानि मावो जाय सुमित्रा नार्जारिया खामानि मावाबानो अरुणनि न'खरा सोलिया मानो होनबा अरुणा फुङावनो ओंखारलांनानै साख्रि मावहैयो आरो बेनिफ्राय न'आव हाबफैफिननाय समाव मोनायो दा सानसेखिनियाव जेसेबां खामानि दङ बेयाव न'निया सुमित्रा नार्जारिनियाव थायो नाथाय मानो बिनि खामानि मावनायखौ खामानि मावनाय बुंदिया होनदों बे जाहैबाय बेहा खामानि मावनायनि जेबो दान बान्था मोना एबा जेबो फिथाइ मोना थारमाने जेबो फैसा मोना बेखायनो बेखौ खामानि मावनाय जाया होननानै जोंनि समाजा बुङो होनदों नाथाय बियो गोरोन्थि साननाय होनदों बेखायनो बेखौ खिन्थादों जेराव सुमित्रा नार्जारिनि खामानि मावनायनि अनजिमायासो बांसिन होनदों फुंनिफ्राय सिखारनानै मोनाजासिम जेसेबां खामानि दं सानोबा खमावबो सानसेयाव 20-30था खामानिया बेनाव सोलियो नाथाय अरुण नार्जारिनियाथ' मोनसेल' बाव साख्रि मावहैनाय अफिसाव मोनसे खामानि मावो फैफिनबाय बेनो जोब्बाय होनदों नाथाय बेहा बेथन मोनो हिसाबै बेखौ मान होनाय जायो होनदों आरो फिसायाबो बेबायदि सानो होनदों दा बेखायनो मा होनदों खामानि मावनाया हिन्जाव हौवा समान एबा खामानि मावनायनि जेबो फारागथि थाया खामानि मावनाया मा होनो न'आव मावनाय बाहेरायाव मावनाय बिनि जेबो फारागथि गैया होनदों दान बान्था मोननाय एबा मोनै बिनि जेबो फारागथि गैया होनदों आरो बेबायदि फारागथि गैयि खामानिनि समान मानखौनो खामानि मावनायनि समान मान एबा हाबानि समान मान होननानै बुंनाय जादों होनदों दा हाबानि समान माना माखौ होनो होनबा बे हाबानि समान मान दा खामानि समान माना मा होनदोंमोन जायफोर खामानि मावनाया हिन्जाव आरो हौवानि जेराव फारागथि गैया गोबां एसेनि फारागथि गैया
बेथन मोननाय मोनैनि खोथा गैया, जायखिजाया खामानि नालाय खामानि। दा बेखायनो बे खामानि मावनायानो खामानि, गासैबो खामानियानो खामानि, बेखौ नायनानै हाबानि समान बेसेन होनदों। जाय खामानिया हिन्जाव हौवा एबा जाय हाबायाव हिन्जाव हौवा बासिनाय गैया, गिदिर उन्दै बासिनाय गैया, बान्था मोननाय बान्था मोनैनि सायाव बासिनाय गैया, बेनो हाबानि समान मान। दानिया फैदो नेक्स्टआव, बे बुजिबायबा बेनिफ्राय दङ हाबानि समान बेसेन। दानिया बाहाय दङ हाबानि समान बेसेन। हाबानि समान बेसेनावबो बेनो, आरो बेयो सुंथाबै बेखौबो सल'आव खिन्थानाय जादों। बाहाय दङ आसारि दैमारि दङ होनदों। आसारि दैमारिया सासे हिन्जाव, बियो जाहैबाय जेबो साख्रि गैया। बेखायनो बियो मा खालामो होनदों, मोनसे न'खराव फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनानि 6 बाजिसिम खामानि मावो होनदों। अर्थात 12 घन्टा खामानि मावो होनदों। आरो बेनि खामानिया बै न'खराव फुंनिफ्राय थांजेननायनिफ्राय मा खामानि मावनो थिनदों बेनो खामानि जोबदों। मा मावनो थिनदों बेनो मावजोबनांगौ। बियो साहा फुदुंनो थिनबा फुदुंनांगोन, सिथ्ला सिबनो थिनबा सिथ्ला सिबनांगोन, जि सुनो थिनबा जि सुनांगोन, जेखि खामानि थिना बै सासे मानसिनियाव बेखिनियाव बेयो मावजोबनांगोन होनदों बे सल'आव सोर, आसारि दैमारिया। बेनिफ्राय बियो मात्र सानसेयाव 200 रांल' खामायो होनदों। बेसेबांफ्राय 6 बाजिनिफ्राय 6 बाजिसिम 12 घन्टा सानसेयाव मावनायाव। आरो खामानिया जोबनो गैया, दहायनि बादि जोबनो गैया खामानि मावनाया बिनिया। माने सानसेयाव बिसोरो न'खरा 100था खामानि थिनबा 100थाबो मावनांगोन। दा बेबायदि खामानि। आरो बियो 12 घन्टा फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनानि 6 बाजियाव मावस्लाबनो हायैखौ 7 बाजिसिम मावहैयोबाबो बेहा जेबो मोनदेरा होनदों। बिनि बेथना एबा बिनि दान बान्थाया एबा बिनि मावनायनि मोन्थाया 200 राङानो सोलिगोन होनदों। 200 राङानो थाबाय थायो होनदों। दानिया गुबुन मोनसेथिंजाय फैबावदो, सासे दंबावो नै बाहाय। दा बाहाय रेंगोना होदों। दाना रेंगोनानि सल'आव मा मोननो नागिरदों, दहायनि सल'खौ गोसोआव लाग्रो। रेंगोनानि सल'आव मोनदोंनो बिथाङा सासे दंफां मिस्ट्रि होनदों। आरो बियो 9 बाजिनिफ्रायसो फैयोनो आरो 5 बाजियावनो थाङो। अर्थात दहायनिया फैयो 6 बाजियाव आरो 6 बाजियाव थाङो हिन्जावा। दाना रेंगोनाया फैयोनो 9 बाजियाव फैयो आरो 5 बाजियावनो थाङो। अर्थात बिनि खामानि मावनायनि समा जोबोद खम। आरो बिनि मुजुराया एबा सानसेयाव बियो 300 रां खामायो होनदों। आरो खामानिया बेना मानो, मोनसेल' बे दंफां मिस्ट्रि। खिरखि बानायनो थिनबा खिरखियावनो बेयो सानसे, बेन्च डेस्क खालामनो थिनबा बेन्च डेस्कआवनो सानसे खामानिया मोनसेल'। बेनाव खामानिया खालि मोनसेल'। दहायनिया 100थाबो जानो हागौ हिन्जावना। बेनिफ्राय दङमोन दान बान्थाया बेनि दहायना 200, दाना बेना 300। आरो बेनिफ्राय बेनि खामानि मावनायनि समा 6निफ्राय 6 बाजि बारा, बेना 9निफ्राय 5 बाजि, जोबोर खम। आरो बियो जुदि 5 बाजिनिफ्राय बारलांनांगौ, 9निफ्राय 5 बाजियाव बारलांनांगौ रेंगोनाया दंफां मिस्ट्रिया, अब्ला बेना बेथना आरो बारायबावगोन होनदों। माने मा, 300 रांनि जायगायाव सानसेयाव 350 एबा बेसेबां, बेयाव गोबां खामानि मावदेरनायनि अभार मोनदेरलांगोन आरो बेहा। दा बेबायदि सानै मानसिनि खामानि मावनायनि रुजुथाय। दा बेयाव मा मोननाय जाखो, मा फोरमायनो नागिरदों बेवहाय, हाबानि समान बेसेन माने मा होनो, खामानि मावनायनि दान बान्था एबा फिथाइया, खामानि मावनायनि फैसाया, थारमाने खामानि मावनायनि फैसाया समान जानो नांगोन होनदों। बेखौनो हाबानि समान बेसेन होनदों। आरो खामानि मावनाया गासैबो खामानि होनदों। जेसेबां घन्टा खामानि मावदों हौवायाबो बेसेबां घन्टा खामानि मावनांगोन होनदों। आरो हौवाया जेसेबां मोनगोन हिन्जावाबो बेसेबां मोननांगोन। माने खामानि मावनायनि फिथाइया समान जानांगोन। हिन्जाव हौवा फारागथि गैयै खामानि मावनायनि समान फिथाइखौनो हाबानि समान बेसेन बुंनाय जादों होनदों। दा बे अब्ला बे मोननैखौ बाहाय बुजिनो हानाय जाबाय। खामानि मावनायनिया गिदिर उन्दै थाया, हिन्जाव हौवा बासि जाबा बेखौ हाबानि समान मान। आरो खामानि मावनायनि फिथाइया हिन्जाव हौवा बेथना खम बारा जायालासे समान जायोबा बेयो हाबानि समान बेसेन। बेनिफ्राय फैदों बाहाय उनावहाय, बेबादिनो जोंनि समाजाव गोबां बेबादि मुजुरा एबा खामानि मावग्राफोरनि हिसाब दङ होनदों। बेखौ सल'जों बेखौ खिन्थादों बे सानै मानसिनि गेजेरजों। दानसेयाव बेसेबां जाहैनो हागौ बेखौ बाहाय हिसाब होदों, बेखौ फरायबानो बुजिगोन। दानिया जोंनि समाजाव आइजोफोरा जोबोद गावसोरखौनो गाहाय साननानै लायो होनदों। फरायनो हाया, गिदिर खामानि मावनो हाया, हौवाफोरबायदि समान बिबान मावहैनो हाया, बेबायदि साननानै लायो होनदों। नाथाय जोंनि समाजाव, भारताव बेबायदि गोबांथार गेदेमाफोर नुजालांबाय होनदों, जायफोरा हिन्जाव गोजा। दा बिनिनो फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिना होदों बाहाय प्रतिभा देवी सिंह पाटिल। बिथाङा सोर, बेनि सोमोन्दै जों मिथिना लागोन। बेखौ खिन्थानानै होदों, नायदो। गोबाङानो मिथिखायो प्रतिभा देवी सिंह पाटिला भारतनि गिबिसिन आइजो हादोरगिरि प्रेसिडेन्ट जाजेनदोंमोन। दा बिनि बागैनो बेखौ खिन्थादों। बिथाङा 1939 मायथाइनि 19 डिसेम्बराव महाराष्ट्रनि जलगाव जिल्लानि नाटगांव मुंनि जायगायाव जोनोम जादों होनदों। बिथाङा गावनि गामियावनो फरायनायखौ जागायजेनदों। आरो बेनिफ्राय उनाव पुना मुलुगसोलोंसालिनिफ्राय राजखान्थि आयदायाव MA डिग्री लादों। बेनि उनावहाय LLB लादों होनदों। बेनिफ्राय बिथाङा सासे गाव उकिल खामानि मावजेनदों होनदों। उकिल खामानि मावखांनायनि उनाव बिथाङा गोबां निखावरिफोरखौ हेफाजाब होदोंमोननो। आरो बेनिफ्राय 27 बोसोर बैसोआव राजखान्थियाव हाबनानै बिथाङा मुक्ताईनगर बिधान सभा माने समस्तिनिफ्राय खेबब्रै गावसिनि रायजोनि MLA जादों होनदों। बे
महाराष्ट्रआव। बेनिफ्राय आरोबाव 1885 मायथाइनिफ्राय 1990 मायथाइसिम रायजो सभानि सासे MP खामानि मावदोंनो। आरो बेनिफ्राय 1991 मायथाइयाव बिथाङा लक सभा सुबुं आफादावबो MP महरै खामानि मावदों। बिनि उनावहाय थांनाय 2004 मायथाइयाव बिथाङा राजस्थाननि गभर्नर रायजो बेंगिरि जादों होनदों। आरो बिनि उनावहाय 2007 मायथाइयाव बिथाङा भारतनि हादोरगिरि जानो हादों होनदों। दा बिथाङा अब्ला बिनिफ्राय जोङो हिन्जावसाफ्रा एबा आइजोफ्रा बेखौ थुलुंगा लानो हानाय जाबाय। बियो सासे जोबोद गिदिर आइजो जानानैबाबो भारत हादरनि हादोरगिरि जादों, उकिल जादों, आरो बेनिफ्राय मा होनदों MLA जादों खेबब्रै, बेनिफ्राय MP जादों लक सभा, रायजो सभायावबो गभर्नर रायजो बेंगिरिबो जादों सासे मानसियानो। होमबा जों मानो जानो हाया बेखौ खिन्थादों बेयाव। बेनि उनावहाय दंबावो सासे आरो आइजोफोरनि थुलुंगाथाव सासे होबावदों, बे जाहैबाय मामरि रयसम गस्वामी। बिथाङा आसामनिनो सासे थुनलाइगिरि। बिथाङा थुनलाइगिरि, लेखा लिरग्रा। बेनिफ्राय बिथांनि गुबै मुङा मानो इन्दिरा गस्वामी। बिथाङा 1942 नि 14 नभेम्बराव जोनोम मोनदोंनो शिलंआव। ओमफ्राय फाइन आर्ट स्कुलाव बिथाङा फरायजेनदों। बेनिफ्राय 13 बोसोर बैसोनिफ्रायनो बिथाङा लिरनाय जागायजेनदोंनो। थुनलाइ लिरनायनि थाखाय बिथाङा जोबोद गोरों। सल'मा, खन्थाइ, रायथाइ, सल' बेफोरखौ बिथाङा गोबां लिरो। आरो लिरनायनि थाखायनो बिथाङा 1982 मायथाइयाव साहित्य एकादेमि मोनदों। आरो बेनिफ्राय 2002 मायथाइयाव भारतनि बयनिख्रुइबो देरसिन थुनलाइयारि बान्था ज्ञानपीठ बान्था मोनदों। 2008 आव भारतनि थुनलाइ होनायनि थाखाय इउर'पारि थुनलाइनिफ्राय बान्था मोनदों। बे जाहैबाय प्रिन्सिपाल प्रिन्स क्लस लरेट मुंनि बान्था मोनदों। बे जाहैबाय जोबोद गिदिर सासे लिरगिरि। होमबा थुनलाइनि बिथिङावबो जोंनि आइजोफ्राबो दावगानो हायो, बेखौ बिथांनिफ्राय जों थुलुंगा लानो हादों। बेनिफ्राय आरो गुबुन सासे आइजो जोंनो बाहाय होदों, जायखौ जोबोद मुंदांखा नोंथांमोना मिथिगौ। बे जाहैबाय सावगारियाव नुनायावनो सिनायो, कल्पना चावला। कल्पना चावलायालाय सोर जों बयबो मिथिखागौ। बिथाङा सासे अख्रांमा दावबायारि साइन्टिस्ट, आरो बिथाङा गिबिसिन आइजो अखाफोराव थांग्रा। बिथाङा 1961 मायथाइयाव हारियानानि कार्नाल मुंनि जायगायाव जोनोम मोनदोंमोन, बेखौ खिन्थादों। बेनिफ्राय गावसिनि पान्जाबावनो बियो इन्जिनियारिं डिग्रि लादों। इन्जिनियार फरायखांनायनि उनावहाय बिथाङा 1888 मायथाइयाव आमेरिकायाव कलराड मुलुगसोलोंसालिनिफ्राय अख्रांमा बिजिरनाय दावबायनायाव डक्टरेट डिग्रि लादोंनो। बेनिफ्राय 1955 मायथाइयाव कल्पना चावलाया आमेरिकायाव थांनानै बिजिरसं नासा जायखौ होननानै मिथियो, बे नासायाव खामानि मावहैदों होनदों। आरो बेनिफ्रायनो बिथाङा 1997 मायथाइयाव अखाफोराव थांजेनदों आरो फार्स्ट थांजेननानै फैफिननो हानाय जादों। आरो बेनो गिबिसिन आइजो अख्राङाव दावबायग्रा। आरो बेनिफ्राय 2003 नि 16 जानुवारि खालि बिथाङा अख्राङाव थांफिनबावदोंमोन नैथि खेबनि थाखाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बेयाव थांनायाव फैफिननाय समाव बियो जाब्रबथाय जानानै बेयावनो जिउ गोमादों 2003 16 जानुवारि खालि। दा बेबो सासे, होमब्ला जोंनि बे बर' आइजो एबा जोंनि हिन्जावसाफ्राबो एबा हिन्जाव मानसिफ्राबो साइन्टिस्ट जानो हायो, अखाफोराव दावबायनो हायो, बेखौ बिथांनि गेजेराव जों थुलुंगा लानो हाबाय। आरो बिनिफ्राय आरो सासे होबावनाय जादों, बे जाहैबाय जों नुनो मोननाय जादों बासन्ती पाल। बासन्ती पालखौबो जोङो मिथिगौ। बिथाङा सासे आइजो हाजो गाखोगिरि, आरो बिथाङानो बयनिख्रुइबो बुहुमनि जौसिन हाजो थिखिनि माउन्ट एभारेस्ट, बिथाङा बेखौ गाखोजेननो हादों। बेनो जाहैबाय आइजो गिबिसिन माउन्ट एभारेस्ट गाखोजेननो हानाय। हौवाफोरनि बेलायाव गोबां दङ, नाथाय हिन्जावफोरनि बेलायाव बे फार्स्ट गाखोजेननो हादों। दा बे बिथांखौबो जोङो गोसोआव लानो नांगोन। ओंखायनो बेबो सासे जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाथाव। मानो 1952 मायथाइयाव गारवालनि दरसे गोग्लैसोनाय गामियाव बासन्ती पालआ जोनोम मोनदोंनो। उन्दै समनिफ्रायनो बियो मावथि आरो हाजो गाखोनायाव आखा फाखानो। 12 बोसोर बैसोआवनो बियो खेबसे लोगोजों 12,123 फुट जौथायनि हाजो थिखिनि मोनसे गाखोजेनदों होनदों। फार्स्टआवनो जोबोद गोजौआवनो लोगोजों कम्पिटिसन खालामनायाव बियो देरहाखादोंनो। बेनिफ्राय बियो उन्दै समाव कलेजाव फरायनाय समाव राइफल शुटिं सिलाइ गावनायावबो बिथाङा जोबोद आखा फाखा मोनदों। आरो बेनि उनाव बिथांनि जाफुंसारनाया मानो 1984 मायथाइनि 23 मे खालाराव माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनिखौ गाखोनानै गिबिसिन आइजो मुलुगनि गेजेरावनो माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनि गाखोनो हानाय आइजो महरै सिनायथि होनो हादों होनदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाथाव। हाजो गाखोनायानो होन, अख्राङाव थांनायानो होन, आरो लिरगिरिया जानायानो होन, हादोर सालायनायानो होन, रायजो सालायनायानो होन, उकिल दाय बिजिरग्राया जानायानो होन, गासैबो आइजोफोराबो खामानिखौ मावनो हायो। दिनै जों मिथिबाय बिथांमोननिफ्राय। दानिया आरोबाव बेनि उनावहाय गाहायाव गोबां बेबायदि माखासे लिरगिरि एबा माखासे खेला गेलेगिरि साफा सानै आइजोफोरनि सोमोन्दै बाहाय सुंथाबै खिन्थाबावदों। बेफोरखौ बेयाव ससे फरायबानो मिथिगोन, नाथाय गोलावै होनाय गैया। सानैसोल' मख'नाय दङ, जेरै अरुणाचलनि सासे आइजो आरो गुबुन गुबुन रायजोफोरनि सासे आइजो, सानैसो आइजो, बेफोरखौ बाहाय मख'नाय दङ। बेयो जेबो गैया, एसेग्राब
गोनां नङा बियो आरो सोंनायावबो बिथिंनिफ्राय गैया। बेखौ नोंथांमोना फरायबानो हागोन। नोंसोरो लेखा लानानै जुदि फरायोबा थाबनो बुजिनो हागोन। जेरै जाय बाहाय दङ सानु शर्मिला बिनि खोथा दङ। बेनिफ्राय आरो बारा गैलिया। बे सानैसोखौ गाव हारसिं फरायनो हागोन। बिनिफ्राय सोंथावबो गैया। ओरैनो लास्टआव कनक्लुजनाव बिथांमोनखौ मख'नायल' दङ। दा बेनिफ्राय सोंनायनि बेलायावहाय दङ माखासेया मिथिनो गोनाङावनो मोनखागोन। नैबेयाव गोसोआव लाखिनो गोनाङावनो सोंनायनि फिननाया दङ। बेनिफ्राय सोंनाया बारा गोलाव गैखाया। बेनिनो गोनां सोंनायखौ बानायनानै होखाबाय। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालाम। नङाबा अपेन खालामनानै लिरख'नानैबो लानो हानाय जागोन। स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन। दा बेखिनि जुदि नोंथांमोना स्टुडेन्ट नङाबा गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो, साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे उननि आपडेटखौ मोननो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।